बानजाय आफादनि जानानै मा बुंगोन? गिबि गिबियावनो मिडियानि सिम जोंनि नैबे बानजाय आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। जोङो खुनुरुखुमैब्लाबो बे 42थि खेब जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि दिनै जे गेवलां मेल बेखौ जों फोजोबनो हाबाय मोजाङै मोजां। दा बेवहाय जोंनि तरफनिफ्राय बुंनो गोनां गोबां दङब्लाबो जोंहा बुंनांगौनि गोनांथि गैलिया। मानो होनोबा आइ आफानि हेफाजाबजों लोगोसे जोंनिनो ब्रह्म सिबियारि आइ बाबामोननि गासैबो हेफाजाब थुलुंगाजों बे फोरबोखौ जों खुंनो हाबाय। जों बिनि थाखायनो रोजा रोजा रायजोफोरनिसिम साबायखर थाबाय। दिनै जोंहा नैबे 48थि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जे जथुम्मा दंमोन बे जथुम्माखौ खुंनायाव जोंनि एलेखानि जोंनि क'क्राझार जिल्लानि गासैबो आइ आफामोननिनो हेफाजाब अननाय मोननानैनो जों बेखौ खुंफुंनो हाबाय। दा जोंहा गोबां माखासे अलखद बिथिं जानानै थांदों। जों थेवबो बेखौ आफा इसोरनि अननायनि गेजेरजों गावजों गाव हेफाजाब होलायनायनि गेजेरजोंनो जों खुंफुंनो हाबाय होननानै जोङो गोसोआव थुलुंगा मोननाय मोनदों। दिनै रोजा रोजा सुबुंफ्रा फैनानै जोंनि नैबे जथुम्मायाव फैनानै जेसेबां जोंखौ थुलुंगा होफैदों इयुनाव हयथ' बे थुलुंगाखौ जों बावनो हानाय नङा। दा जोंहा खुंफुं आफादनिनो सासे लागाथार सिगांनिफ्रायनो सोलिबोबाय थानाय रांगिरि महरै बिबान लाबोनाय दङ। बिथाङाबो एसे बुंथोंसै दे। साबायखर बावबाय। दिनै 48थि माने दुलाराय ब्रह्म धोरोम आफादा जोंनि सेरफांगुरि हालामनि खुंगिरि गेवलां गमादाव फोथाराव जोङो सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनो हाबाय। दा जोंनि मोनसेल' उद्देश्यआ जों मैया बे डेलिगेटआव सावरायनाय जादों जे जिथुनाखि ब्रह्म धर्म बेखौ बुहुमाव आसाम, बेंगल, मेघालय जिखुनु स्टेटआवनो जोङो गोसार होनो सानदों। बेहाय जाथि धर्म खुनु माबा गैया, जाथि भेद गैया। दा गतिके जोङो धोरोमखौ आदर्शयै आरो धोरोमखौ आब्रुथि गोनां जोंनि माहारिनि गेजेराव जिथुनाखि बेले बेजे दङ बे बेले बेजेखौ जोङो सोदांनो नाजादों। दा बेखौ जोङो गोख्रों थिरांथा लादों आरो जोंनि बिसेसकरि जोंनि बर'फोरनि जिथुनाखि लोंला जारला बेफोरखौ लासैनो आदर्शबान खालामनो थाखाय जोंनि नैबे ब्रह्म धर्मनि गेजेरजोंनो जों सोदांनो जाहाथे हायो।